गिबियावनो आङो खुलुमनाय बावहरदों। फार्स्टलि आं बेखौनो बुंनो नागिरदों, बिपिएफनि जायफोर एमसिएलएफोर दङ बिथांमोनखौ आंनि साइडनिफ्राय आं जोबोद गोरों एमसिएलए होननानै सानो, जायफ्रा बिपिएफआव दङ। नाथाय बिथांमोनखौबो जे मानगोनां प्रमद बर'आ एसेबां मोजां थगायनो हायो, बिनि फोरमानखौ नोंथांमोननो होगोन। बबेयाव थगायखो, माबायदि थगायखो, मानो थगायखो, जायगाया माबायदिमोन, बिनि फोरमानखौ नोंथांमोननो होगोन। बिनि आगोलावनो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। जोंहा मानगोनां जोंनि बर' रायजोनिनो बिर जोहोलावफोर एक्स एनडिबि बिथांमोननि न'खरफोरा बिथांमोना आंनि सायाव सोंहरबाय थादों जे थांनाय 24 तारिख जिहेतु धेमाजियाव जानाय घटना, नोंथांमोना बयबो नुदों जे साब्रै ना साबा बा सयजन माबाखौहाय केदारखौहाय कर्टआ दाय गैया होननानै दिनै हगारबाय। बेखौ लानानै गोबां सोंथि खालामदों जे एकर्ट जायाब्लाबो बिथांमोना दिनै उदां खौराङाव फैबाय, नाथाय जोंहा एकर्ट जानानैबो मानो फैया, बिथांनि सोमोन्दै मानो बुंग्रा रावबो गैया, बेखौ आंनि सायाव बुंहरबाय थानायलाय आं दि एसे फोरमायनो सानदों। आं मोजां खोथासो आं फोरमायनो सानदों जे थांनाय जुननि 12 तारिख, बे जुन 2023 जुननि 12 तारिख जोंनि बिटिसि सरकार आरो आसाम सरकार आरो हम डिपार्टमेन्टजों मोनसे गोनां खोथा रायज्लायदों। बे गोनां खोथा रायज्लायनायाव मोनसे माइन'रिटि बेयावहाय आं नुनो मोनदों जे एनडिएफबिफोरखौ लानानै एनडिएफबिफोरनि जेसेबां केस दङ बिथांमोननि केसखौ केबिनेटआव रायज्लायनायनि गेजेरजों प्रेसिडेन्टनिसिम लाना थांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंदों। आरो बिथांमोननि केसखौ लानानै जिथु पजिटिभ डिसकासन खालामदों बेखौ आं मस्ट वेलकाम खालामदों, रायजोनो मिथिहोदों। एक्स एनडिएफबि बिथांमोना धैर्य हमथ'दो। बिथांमोना रायज्लायनाय बायदि बे लेखायाव जेरै लिरदों, जि पजिटिभ बिथांमोना बे लेखायाव लिरदों, बे लेखायाव लिरनाय बायदि बिथांमोना मावोब्ला थारैनो गमामायैनो एनडिएफबिनि न'खरफोरा आरो एक्स एनडिएफबि केडार जायफ्रा दिनै जेलाव दङ, जायफ्रा जेलनि बाहेराव केस जानानैबो दासिमबो दङ, बिथांमोना निस्सय एसे उदां अख्राङाव फैनो हानायनि बेबस्थाखौ मोनगोन होननानै आङो फोथायदों। बेजों लोगोसे बिटिआरनि सिएमखौ खावलायदों बे माइन'रिटिनि गेजेरजों जेसेबां एक्स एनडिएफबि केडारफोर दङ बिथांमोननो संस्थापन होनांगौ आरो सोलिनो हानायनि स्कप बिथांमोननो होनांगौ। NEDFIनि गेजेरजों बिथांमोनखौ मोनसे स्कप होनांगौ। बे मिटिंनि गेजेरजों बिदि रायज्लायनाय जादों। आसा खालामदों बेयाव दायित्व होनाय बायदि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा निस्सय एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ नायगोन। दा आं दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ लानानै गोबां खोथाखौ बुंबोनाय जायो, नाथाय आं जेबो मावनो हाया। गभर्नमेन्टआ मावनो हायैखो आं मा खालामनो हानो, बा रायजोआ मा खालामनो हानो। थांनाय जुननि 8 तारिख आङो कनकन कलिता NI कर्टनि एडभकेट बिथांजों आं थांदों, मिडिया लाना थांदों। थारैनो गभर्नमेन्टआ एनडिएफबि बिथांमोननि सोमोन्दै मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादोंमोन जों मावगासिनो दङ होनना। नाथाय बे खोथाया नंमारगौना नंमारा आं बेखौ प्रुभ खालामनो थाखायसो आङो बे कनकन कलितानियाव आङो मिडिया लांनाय जादोंमोन। आरो बिथाङा बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो दिनैसिम जेबो पजिटिभ रायज्लायनाय जोंनिसिम गैया होनना बिथाङा प्रुभ होदोंमोन। दा बिनि उनावनो आं जेब्ला 8 तारिख थांबाय, 8 तारिख NIआ बुंबाय, 8 तारिखनि उनाव 8, 9, 10, 11, 12 सानथामनि उनाव बिथांमोना 12 तारिख रायज्लायदों। आं बेखौ बुंनो सानो आंनि थाखायनो जे रायज्लायदों बा NI कर्टनि एडभकेटआ बुंनायनि उनावसो जे रायज्लायदों हम डिपार्टमेन्टजों बा बिटि सरकारा, आं बेखौ बुंनो साना। बिथांमोना निस्सय थांखि दङमोन, बोसोरथामनि उनावसो जों रायज्लायगोन होननाय निस्सय थांखि दंमोन होननानै सानो। थिग दङ, बे लिरनाय बायदि बिथांमोना रायज्लायोबा आङो मोजां मोनगोन। बे बुंनाय खोथाखौ बयबो नुगासिनो। हाग्रामा महिलारिया जे बाक्सायाव फैनानै जिथु इलेक्सन जानायनि सायाव खोथाखौ बुंदों जे दिनै होखारोब्ला गाबोन समफोरनो बिपिएफ सरकारा न' लुफिननानै होफैगोन होननानै। बे खोथाया हारिनि थाखाय बेसेबां खहा आरो बेसेबां लाब बेखौ आङो थोंजोङै बुंनो सानाखै। नाथाय बिनि सोमोन्दै खोथा बुंग्रा जोंहा मोनसे सात्र संगठन दङ। हारिनि थाखाय सोरबाया जुदि थारैनो गमामायैनो नंबां जाबां खोथाखौ बुंनानै हारियाव गुन्दुगुल लाबोग्रा व्यक्तिनि सायाव एन्सार होग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो। जायबायदि दिनै थारैनो हाग्रामा महिलारिया बे इलेक्सनखौ लानानै बुंनाय जिहेतु खोथा, बेयो जुदि हारिनि खहा जामारनाय खोथा बुंमारदोंब्ला निस्सय बिनि एन्सारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन, नङा होमबा? बिथाङा होगौमोन जे दिनै
जाति दुहि जोंनि बर' जातिनि सै सोबग्रा दिनै इलेक्सन जानायखौ नों मानो होबथादों हाग्रामा महिलारि गो बेक हाग्रामा महिलारि मुर्दाबाद होननानै मुर्ति सावनानैब्लाबो दिनै बिनि सायाव एक्सनखौ जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन नाथाय दिनै नुवाखै सैथोआ मा आं बेखौ मिथिया नाथाय दिनै आं बेखौनो एग्जाम्पल होनो नागिरदों बाथौ खेराइ रिजर्टआव बा हाग्रामा बिथांनि रिजर्टआव डिस्कुस डेन्सार मोसानायाव माबा मोनसे मिसलेट जाबाय बिनि थाखायनो जुदि दिनै धरना होयोब्ला नैबे हाग्रामा महिलारि बुंनाय खोथाया बेसेबां सिरियास दिनै होखारोब्ला गाबोननो लुफिनगोन होननाय खोथायाथ' बिराद गिदिर खोथा बियो नाथाय बिनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो धरना होनो हाया मानो मुर्ति सावनो हाया कारना मा दिनै जों निस्सय बिनि एन्सारखौ मोनगोन दिनै बेथ' बिराद गिदिर मोनसे इस्यु बियो जे होखारनाङा जों लुनानै होफिनगोन बेयावनो था नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जेबो फिननाय गैया आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो समाया जेबो कन्ट्रिबिउसन गैया नाथाय गोरोन्थिया जायोब्ला आंबो बुंनांगोन नोंबो बुंनांगोन दिनै आं बुङो बेसेबां खारनो बहा खारनो बहा थाखुमानो जेसेबांनो दिनै खारगोन बेसेबांनो दिनै रायजोआ होसोनानै थाखुमादोंब्लाबो रायजोनि जेराव लाबोगोन बेनिखायनो आं दिनै बुंदों दिनै जोंहा इउनिभार्सिटिनि खोथाखौ नाय इउनिभार्सिटियाव दिनै मा जागासिनो दं बेफोरनि गासैबो सम्पुर्ण दृश्यखौ नुगासिनो दं मोनसेल' राहाखौ आं बुंनो नागिरदों इउनिभार्सिटिनि प्रब्लेम जिहेतु लादु सिं बिथांखौ होखारनायनि खोथा धरना होगासिनो दङ जुदि थारैनो बेखौ होखारनो गोसो दंमारोब्ला बिटिसि केबिनेटआ बिटिसि काउन्सिला डिसिसन लानानै स्टेटआव हरागौ माने बेयो जेबो जानाय नङा होननानै आं दिनै फोथायो डिसिसन लानांगोन केबिनेटआ आरो केबिनेटआ आसाम गभर्नमेन्टनो हरनांगोन आरो आसाम गभर्नमेन्टआ निस्सय एडभाइस होगोन दानि गोदान गभर्नरखौ बिनि सायाव गभर्नरआ निस्सय नायगोन दा बिदिनो खावलायदों बेखौ आं नाटक होननानै आं बुङाखै नाथाय सिस्टेमा बेबायदि बेसेबां दुखु होबावनो दिनै छात्रफोरखौ फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानैब्लाबो दिनै स्टुडेन्टफोरखौ बेसेबां दुखु होबावनो रिजाल्ट मोजां जाया लेखा मोजां फाया सिलेबास मोजां फाया धरना दिनैसिम धरना नुगासिनो दं दा स्टुडेन्टखौ लानानै दिनै गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों अक्ट'बरनिफ्राय स्टुडेन्टफोरखौ लागातार मायाव बाहायनो नागिरदों बिनि सोमोन्दै आं साननैसोनि उनाव बुंगोन स्टुडेन्टफ्रा रेडि जानानै था आं बे खोथाखौ बुंगोन आरो आङो गोबां बुंनो सानाखै दिनै हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंबाय आरो एबसुआ मानि थाखाय धरना होनो हायाखै नोंथांमोना बिनि माबाखौ बिजिरनानै नायदो बेयो बेसेबां पजिटिभ बेसेबां नेगेटिभ बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुङो दा आं फैफिननो नागिरदों दहाय आं जा खोथा बुंदोंमोन बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनखौबो प्रमद बर' सार बिथाङा मोजाङै थगायनो हायो होननायाव बे खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा जुलाइनि 11 तारिख 2003नि मोनसे एसेम्बलि जानानै थांदोंमोन बे एसेम्बलियावहाय दानेश्वर सार बिथाङा मोनसे कुइसन एरेस्ट खालामदोंमोन जे कुइसना बेनो जे ट्रिपनि एनजिअनि इमप्लयिसफोरनि दान बान्थाखौ बिटिसिनि बबे हेडनिफ्राय होनाय जायो आरो दान बान्थाया बेसेबां होननानै मोनसे कुइसन एरेस्ट खालामदोंमोन दानेश्वर बिथाङा नाथाय प्रमद बर' सार बिथाङा ओरैबायदि बरिया नंखाय खोथा एन्सार होबाय बे खोथाखौ नोंथांमोननो फरायना होनो नागिरदों कुइसना बे जाबाय एन्सारा जाहैबाय बिटिसि has not made any payment to TRIP NGO employees. TRIPनि NGOनि एमप्लयिसफोरनो बिटिसिनिफ्राय जेबो पेमेन्ट होनाय जाया होनना बिथाङा एन्सार होबाय मानो थखायो जायगाया बबेयाव हदनाव पबित्र हदनाव बिथाङा थखायदों बिपिएफनि दैदेनगिरि एमसिएलए बिथांमोनखौ थखायनो हादों नाथाय आंनि तथ्यआ बे नोंथांमोना मोनगोन आङो तथ्य सहकारिसो बुंदों बिनि दान बान्थाया जाबाय 45,83,440 रुपिस बिथांमोननो दान बान्था होनाय जायो मिथिबाय अबा नों बबेयाव खारनो मानो थखायो
प्रमद बर' सार बिथाङाबो निजे ड्राफ्ट खालामनो होबाय जे बे बेसेबां होनाय जायो होननानै 10 तारिख सानाव ड्राफ्टिं खालामजोब्बाय अफिसारफोरा सैथोखौ ड्राफ्टिं खालामनानै बिथाङा हरनि गेजेराव सोलायनानै नै बे ड्राफ्टखौ दिहुनबाय जे BTC has not made any payment to TRIP NGO बिथांमोननो पेमेन्ट होनाय जाया होननानै बिथाङा बे लेखाखौ दिहुनबाय थकायनो मानो मोजां मोनो जिखि जाया BTC नि चिफ जानो थाखाय नोंथाङा जाफोर खोथाखौ बुंबोबाय थकायबोबाय बे जानानै थांबाय नाथाय थांनाय जुलाइनि 11 तारिखसिम पवित्र हदनाव नोंथाङा एसेबां गिदिर जुदि थकायनो हायोब्ला रायजोआ मा आसा खालामनो हागौ दिनै नोंसोरनो बुंनाय रायजोआ मा फोथायनाय लाखिनो हागोन हाउसखौनो थकायबाय BPF खौ नङा हाउसखौनो थकायबाय बर' रायजो राजाखौनो थकायबाय काउन्सिलनि गासिबो हाउसखौनो थकायबाय सासे EM खौ आं बुंहरबाय नोंसोर मिथिना मिथिया बेयाव पेमेन्ट होयो होननानै बिथाङा बुंबाय बेलजियामनि OSD फोर दङ बिथांमोननि बायदिसो सोलियो सोर बेलजियामनि OSD बिसोरलाय आंथ' सिनाया दिनै नाय दुखु मोनसे फैबाय थानाय समाव जिखि जायानो गभर्नमेन्ट सालाया मानो गोबां खस्थ' मोनगोनखौ दिनै जों नुहुरो सिस्टेम ब्रेकडाउन मानो थकायनो मानो मोजां मोनो बेथ' बिराद गिदिर इस्यु बेनो होदोंबा होदों होआखैबा होआखै होनब्लानो जायो नाथाय गाव होदों होननानै लिरखानाय लेखाखौनो जुदि डिलेट खालामफिननानै जुदि होआखै होननानै जुदि हदनाव पवित्र हदनाव थकायोबा बिनिसै बांसिन थकायनाय आरो मा दंबावो एन्सार गैया दिनै बेनिखायनो आं खावलायदों फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मोजां नङा आं खावलायदों आरो बुंदों गोबां तथ्य दं आं अन्नानैनो होबावाखै अन्नानैनो आं बुङाखै गोबां EM फोरजों आं रायलायहरो तथ्यफोरखौ हरो आं बेफोरखौ बुङाखै होनना बिथांमोननो बुङो बिथांमोना बुंना हो होनना बुङो नाथाय आं अन्नानै माब्लाबा बुङा नाथाय अक्ट'बर आरो नभेम्बरनि दिनाव गोबां तथ्यखौ नोंथांमोना मोनगोन आसरित जागोन नोंथांमोना आं गोबां बुंनो सानाखै आं बेसेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय गोजोन्थों